गिबियाव बयनिसिमबो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो गफुर बिआर चेनेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो सोलोंलायगोन बा मिथिनानै लालायगोन आरो जोङो मिथिनानै जुदि सोरनिबा गोसोआवहाय नाजावजाथावना जादोंब्ला शेयारबो खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो फल' खालामनानै होदो जाहाथे नोंथांमोननि गिदिर मटिभेशननि गेजेरजों आगबारिलांनो हानाय बायदि माखासे हारिखौ नोजोर होनानै दा दिनै जोङो माखासे जोंनि संगठनफोरनि सायाव जोङो डिसकासन खालामलायगोन। दा बिथाङा सिगांनिफ्राय जोङो बयबो मोनथिबोबाय एक्स एनडिएफबिआव मैखोमै खामानि मावबोदों। बेजों लोगोसे दिनै जोङो माखासे फारागथिफोरखौ लानानै जोङो सावरायगोन। आसामाव गोबांथार बा नर्थ इस्टआव गोबांथार दिनै संगठनफोर दङ। बे संगठनफोरनि गेजेरावहाय दिनै मोननै संगठननि सायावल' जोङो फारागथिखौ लानानै सावरायगोन। दिनै जोंनियाव दङ एनडिएफबि बर' हारि हिसाबै एनडिएफबि दङ आरो आल्फा बियो आसाम स्टेट हिसाबै आल्फायानो दिनै राजत्व खालामनानै दङ होनजायो हाथियार दैनानै सोमावसारनायनि गेजेराव। दा बिनि गेजेराव फारागथिया मा जाहैबाय आल्फाया खुला भाबै दिनै माखासे इलेक्ट्रनिक मिडिया माखासे गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरावहाय बिथांमोना खुला भाबै फनजों कल खालामनानै रायलायनायखौ जोङो खोनानो मोनो। नाथाय जेब्ला एनडिएफबिआ कलफोर खालामनानै रायलायोमोन सिगांनि समाव दा डिसपेन्ड जानानै थांबाय अब्ला बै समावहाय एनडिएफबिखौ गोबांथार नागिरनाय बा गावथारनाय बेफोरबायदिया गोबां जाफ्लेबोदोंमोन। दा बिनि गेजेराव फारागथिया मा बेखौसो जोङो बिथांनिफ्राय मिथिनो लुबैयो। खुलुमबाय बयनिसिमबो। आं दिनै देरहासार इस्लारिया जा सोंस्लु सोंदों बा रायजोनि सिगाङाव जा एसे हायो बेखौ फोरमायना होनो खावलायदों आरो देरहासार इस्लारिया लोगो मोनबानो माखासे बे चेनेलखौ सालायलांनो थाखाय रायजो राजाखौ एसेबाबो जा बे चेनेलनि गेजेरजों माबाफोर एसे दावगालांनो हागोन नामा, बर' हारिखौ एसे खैफोदनि समाव माबाफोर बुंनानै एसेबाबो सहाय होनो हागोन नामा होननानै देरहासार इस्लारिया हानायमानि फोरोंगासिनो दं। बिनि फोरोंनाय बिनि फोरोंनो नाजानाय बेखौ आङो नाजागासिनो दं आरो हानायमानि आङो सोलोंथाइखौ एसे एसे आं सोलोंगासिनो दं। दा बे सोलोंथाइ लानायाव आरो दिनैनि बे सोंस्लुआव आं माने फोरमायनो नागिरदों आल्फा आरो एनडिएफबि। एनडिएफबिया जाहैबाय बर' हारिनि नासयजानाय, बर' हारिखौ बयबो गादबनायनि बै समाव बर' हारिखौ आसामाव गिबि थाजेनग्रा आरो गिबि रायजो खुंबोदोंमोन आरो खुंबाय थानाय समाव जेब्ला आसाम स्टेटआ जायो अब्ला बिनि उनावनो बर'जों आरो हारसाजों मोनसे हारि दाङाबाजि जायो। बे हारि दाङाबाजि जानायनि उनाव हारिनि बेकग्राउन्डआव आरो माखासे बे आसाम स्टेटनि माखासे पलिटिकेल बा राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा आसामिसनि माखासे धर्म, गाननाय जोमनाय, आसामिसनि रावखौ गासिबो हारियानो धर्म लानांगोन आरो गाननांगोन होननानै मस्थ' माने आल्फाया गावसिनि रायजोनि उन बा रायजोनि सिगां सोरबाफोर नुहुरै बा खोमसियाव थाखुमानानै आल्फाया सिगां जानानै गादबबोदोंमोन। जिखुनु जाया ट्राइबेल हारिखौनो जा जिखुनु जाया फिसा फिसौ हारिखौनो। बिनि उनाव बर'आ नारा नाथा जों गुबुन राव, गुबुन धर्म, गुबुन जोङो ड्रेस जों गाना होननानै बर' हारिया थेर फाथि दिनैसिम माने बे अबस्थायाव दंफैयो। बिनि उनाव एनडिएफबिया बायध'था एनडिएफबिया जोनोम जानो गोनां जादों। बिनि उनाव एनडिएफबिनिफ्राय आल्फाया सिनियरसिन आरो आल्फाखौ सोर दादों सोर बानायदों बेखौ बयबो रोखायै मिथियो। स्टेट थासेयावबो गावसिनि कर्ट, गावसिनि पुलिस, गावसिनि गासिबो डिपार्टमेन्टआनो अब्लाबो दिनै मानो थाखाय आन्दोआव मोनसे आन्डारग्राउन्ड आफाद दोनदों बेखौ माने गोलावै बुङोब्ला माने बहुद सम लागोन, खमावबो साननै सानथामनि बाराबो लानो हागौ। बेनि थाखायनो गासिबखौबो बुंजोबनो हायाबानो सर्ट बुंनानै बे सर्ट बुंनायाव माखासे गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। मानो थाखाय दिनै
गावसिनि आयेन थासेयावबो गावसिनि माने खुंथाय थासेयावबो मानि थाखाय दिनै बेकग्राउन्डआव जों दे बै समाव अननाय गुबुन हारिखौ जोङो नासयबोबाय बे नासयबोनायनि उनाव माबाफोर बदला लागोन नामा होननानै माखासे गावसिनि जातिनि मेलेमजिबिफ्रा दिनैसिम गिख्रंनाय दं बिसोरबो साननाय दं दे सरकारनि गावसिनि आसाम पुलिसानो जा माखासे सरकारि डिफेन्सआनो जा गावसोरखौ बै समाव गुबुन हारिफोरखौ गादबबोनायनि हारिफ्रा बे समाव पुलिसफ्रा होबथानो हानाय नङाबो जाना साननानै माखासे बेकग्राउन्डआव गोख्रों मोनसे आन्डारग्राउन्डखौ बिसोर दोनदों बे दोननाया जाहैबाय गावसिनि सरकारनि बेकग्राउन्डआव माखासे बुंस' हायै माने थाखुमानानै गोसो बा रायजोनि सिगाङाव देखायनो हायाखै नाथाय मोजाङै सानना नायोबा गावसिनि सरकारनि आन्दोआव माने रोखा दं आरो गावसिनि मेलेमजिबिफ्रा मालाबाबो आल्फाखौ फोजोबा आरो आल्फानि दैदेनगिरिफोरखौ बिदिनो हानायमानि बिसोरो माने गोजौआवसो लाबोनो नाजाबाय थागोन बेखौ बयबो रोखायै मोनथियो आरो बिसिनि माबायै सोमोन्दै मानि थाखाय दिनै आल्फा दं मानि थाखाय दिनै आल्फानि माबाखौ मानि थाखाय एरेस्ट खालाया सरकारा गोसो जायोबा बिसोरखौ सम नाङा आरो जों ओरैनो सरासनस्रायै जों हमनो हायो बिसिनि मोनफ्रोमबो आसामिस निउस आसामिस इउटुबारफोर बहुद दं नाथाय सोरखौबा मालाबा समाव बिसोरो बोखोयो सोरखौबा मालाबा मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव सोरखौबा गावफ्लाङो सोरखौबा माबा मोनसे बिसोरो डिमान्ड होफ्लाङो बा डिमान्ड खालामो नाथाय बे समाव बिसोरनि आसामिस निउसफोरा आरो बिसोरनि पार्सनेलि सोरबा गावसिनि गेजेराव इउटुबारफ्रा दिनै बुङा दे परेश बरुवाखौ बा आल्फाखौ हमथारनांगौ अपारेसन होनांगौ होननानै जों दिनैसिम खोनाया आरो ससियेल मिडियाफोरनि गेजेराव मालाबाबो पेपारफ्राव जोङो लिरनाय नुवा दे परेश बरुवा बा आल्फाया ओरैबायदि खामानि मावगासिनो दं बिसोरखौ सरकारा गोख्रों डिसिसन लानांगौ मालाबाबो दिनै आसामनि एसेमब्लि जाबाबो दिनै नुवा माखासे एमएलए मिनिस्टारनि सायावबो नुवा आल्फानि बिरुद्धि बुंनाय दिनै बिसोरो खौसेयैनो दं होननानै बयबो रोखा मोनथियो नाथाय बर'निया मा जाहैबाय सोरबाफोर माबा मोनसे गामियाव थानाय बर' सेंग्राफ्रा भुल मावफ्लाङोब्ला बेखौ जिखुनु जाया बर' इउटुबारा बर' रादाब बुथुमगिरिफ्रा जों माने बेखौ भाइरेल खालायना होयो बेनिफ्राय फिसा केसखौनो इनकाउन्टार खालायनांगौ हमनांगौ ओरैबायदि खालामनांगौ होननानै जोंनि माबाफ्रा बर'नि निउसफ्रा बर'नि इउटुबारफ्रा मा खालायो जों गोजौआव लाबोनानै आसामिस निउसफोरखौ सान्स होनानै आरो जोंखौ गादबो दा जों बेखौ नुयो दे बिसोरनि खौसेखौ नायोबा जोंनि आरो बिसोरनि गावसिनि रायजो थासेयावबो दिनै मानथाय आल्फा दं जोंनि बर'फ्रा मा दं दिनै दा बेखौनो आं थोंजोङै आरो बुंबावनो नागिरदों बिनि रन्जन दैमारिखौ हमनायनि माखासे सरकारनि गिनाय गिख्रंनाय बै समाव जेब्ला नटिसआव आन्डारग्राउन्डफोर दंमोन 9टा आन्डारग्राउन्ड दंमोन बे समाव 9टा आन्डारग्राउन्डनि मोनसे कमिटिनि मोनसे चेयारमेना रन्जनखौनो इनिसियालनि सोद्रोमाफ्रा बा इनिसियालनि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौनो सेलेक्ट खालायदोंमोन सेलेक्ट खालायनायनि उनाव एनडिबिखौबो बे मोजाङै मावलांबाय थादोंमोन आरो बे आफादखौबो मोजाङै सालायलांबाय थादोंमोन नाथाय नटिसनि आन्डारग्राउन्डनि लेखा गोरोंसिना रन्जन दैमारिमोन बिनि मेलेम बिनि साननाय बिनि हनाय बिनि गियान आखु गासिबो लिरनाय बिनि बुंनाय माने बिनि गोरोंसिन बिनि लेखायावबो गोरोंसिनमोन बिनि सायावनो इन्डिया सरकारा जिखुनु जाया खना खनला थानाय रायजो जानानै थानाय बर'फोरनि सायाव बिनि मावबाय थानाय खामानिफोरखौ जौगालांनाय माने गुबुन फरेन कान्ट्रिनि माखासे रन्जन दैमारिया बर' हारिया ओरैबायदि अननाय रायजो जानानै दं होननानै माखासे रिलेसन लाबाय थानायफोरखौ मोनथिनानै आरो रन्जन दैमारिनि खावलायनायाव गुबुन माने कान्ट्रिया सापर्ट होनायाव इन्डियानि जायफोर मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ
मोनफ्रोमबो इन्डियाखौ सालायग्रा हान्जाफ्रा सोरबाफोर जाथिया बर' जाथिखौ गिनाय गैयामोनब्लाबो खिन्थु सरकारा गिबायगोन सरकारा गिख्रंदोंमोन बे गिख्रंनायाव ओरैबायदि माने एनडिएफबिनि नांबाय थानायाव बर'फोरनो माबा मोनसे होनांगोन नामा होनांसिगोन नामा सरकारा माने साननाय हनाय माने साननाय फैबायमोन बा आरो आवगायलांदोंमोन एनडिएफबिफ्रा माने बर' हारिया मोनसे दावहाजों थांबाय थानानै आरो बेजों बर' हारिनि थाखाय गुबुन कान्ट्रियाबो सापर्ट होगासिनो दं होननानै इन्डियानि सायाव गुबुन कान्ट्रियाबो प्रेसारखौ लांबाय थादोंमोन एनडिएफबिनि थ्रुयैनो बिनि सायाव माखासे गिख्रंनानै एनडिएफबिनि रन्जन दैमारिया थाबाय थायोबा जोंनि इन्डियाखौ दंस' खालामनानै बिसोरो बर' मोनसे आलादा रायजो बिसोरो खुंथायखौ बिसोर गुबुन कान्ट्रिनि प्रेसाराव होनांगोन होननानै माखासे इन्डियानि टिमफ्रा इन्डियानि माखासे सालायगिरि फिसा फिसा इन्डियानि माखासे मा होनगोन बेखौ बिसोरनि CID बिसोरनि माखासे IBनि मानसिफ्रा माखासे बिसोरनि गोजौ थाखोनि माखासे इन्डियानि सालायगिरिफ्रा प्लान पुलिसि खालायनानै माखासे नारा नाथा रन्जनखौ बोरै एरेस्ट खालायनो हागोन बोरै माबा खालामनो हागोन होननानै माखासे आन्डारग्राउन्डफोरखौ बायनानै 9टा आन्डारग्राउन्डनि माखासे आरो गुबुन रायजोनि माबाफोरखौ बायनानै रन्जन दैमारिखौ हमनायनि उनाव फिसा फिसौ आफादफ्राबो माखासे दुरबलथा जादों आरो रन्जन दैमारि हमजाखांनायनि उनाव आफादा एनडिएफबिया सोलिबाय थादोंमोन सोलिबाय थानायनि उनाव जेरैबायदि आवगायलांदों जेरैबायदि खामानि मावदों बेफोर माने रन्जना बाहेरायाव थानायजों आरो जेलाव थानायजों माने एसे फाराग दं बे फाराग थानायाव इन्डियानि माखासे टिमफ्रा रन्जन दैमारि जेलाव थानायनि उनाव बै माखासे बेलेग रायजोनि माबाफ्रा बर'फोरनि थाखाय एसे माथो होनो थाखाय उसुबिदा जानानै फैदों दा जियानो जाया मानो रन्जन दैमारिखौ बख'नो बा माखासे माबाखौ बख'नो थाखाय माखासे जि एनडिएफबिनि थांखि दंमोन बे थांखिया माने एसे गाहायाव लानो गोनां जादों बेनिफ्राय आं दा बेखौनो गुसुङै बुंनो सानो मोनफ्रोमबो बर'फोरनि गेजेराव नायोब्ला जोंहा मा दं दिनै थोंजोङै नुहुरखायो बै समाव जेब्ला 2002 माबायाव बिसनाव बे समाव जेब्ला बिलटिया 6 बार लादोंमोन बिलटिया 6 बार लानाय समाव एनडिएफबिखौबो एखे लोगोयैनो सावरायफादो भुटाननि राजाया माने खुथाब बे समाव जोंनि ट्रेनिंआ सोलिबाय थादोंमोन आरो बे समाव माने भुटाननि राजाया खना खनला एनडिएफबिनि केम्पआव नागिर एनडिएफबिखौ खावलायदोंमोन माने इन्डिया सरकारा बिलटिनि सावरायनाय समावनो बिलटि आरो एनडिएफबिनिखौ एखे लोगो सावरायनानै होनोसै होननानै मोनसे प्रस्ताब इन्डिया सरकारा नाजादोंमोन दा एखे लोगो थाङोमोनबा मा जागौमोन जे बिटिसिनि जिथु पावार मोनदों बे पावारखौ मोनाबो जानो हागौमोन दा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बे समाव मा खालायबाय सोरबा आबसुआ मोनथिया जानो हागौ सोरबा बर' रायजोआ मोनथिया जानो हागौ सोरबा बिलटिया मोनथिया जानो हागौ खिन्थु एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबिफ्रा माखासे सावरायमेल लानानै एखे लोगो जुदि थाङोबा बिलटिनि सावरायनाया बर'फोरनि सावरायनाया जौगानाय नङा होननानै बिसोरनि सावरायनाया एसेबाबो मोजां जाथों होननानै एनडिएफबिया बेकग्राउन्डआव थानो गोनां जादों बे बेकग्राउन्डआव थानो गोनां जानायनि माखासे प्लान पलिसिखौ अरायसम माने एनडिएफबिया जाथिनिल' सानब्रेनाय बा जाथिनिल' साननाय दंमोन आरो बे समाव जुदि गाव गावनिखौ सानोमोनब्ला एखे लोगोनो बिलटिजों सावरायनानै फैनो हायोमोन आरो दा जों बेखौनो बुंनांगोन जितु रन्जन दैमारिनि साननाय हनायखौ नुयोब्ला दाबो माने आं बेखौनो सर्टकाटै बुंदों माने गासिबखौबो जुदि लांफायोबा माने बुहुत गोलाव जायो आरो खोनासंनो मोजां मोननाय नङा ओंखायनो आं माने माखासेखौ माने बाख्ल' बुख्ल' माने बुंनाय जादों बेयाव माखासे रायजोफ्रा खोनासंनो मोजांबो मोननाय नङा जानो हागौ माने एसे मानि थाखाय बे माने खुनु लाइन गैया दा आं मेनखौल' बुंलांगासिनो दं
जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव जेलाव सोफिननायनि माखासे रन्जननि सायाव गिनाय दं दे मोनफ्रोमबो आसाम सरकारनि जाय आसाम सरकारनि माखासे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ मोनफ्रोमबो बर'नि माखासे राजनितिकानो जा इन्डिया गभर्नमेन्टनि माखासे डिपार्टमेन्टआनो जा रन्जन दैमारिया जुदि पलिटिकेलाव फैफिनोबा जुदि बर'नि राजनितिकाव जुदि हाबोब्ला बियो खौसे खालायनानै आरो माबा मोनसे बियो जाथिनि मोनसे बियो आरो सिलायजों नङा बर'नि माखासे मोनथाय जारिमिनफोरखौ बियो दिल्लीयाव गोख्रोङै बियो नारसिनगोन आरो गोख्रोङै बियो दैदेनगिरिखौ माने बुथुमनो हागोन गावनि गियान मेलेमजों गावनि रोंगौथिजों माने गासैबो लिडारफोरखौ बियो माखासे पलिटिकेलाव बोनथुमनानै लागोन आरो बर'फोरनि राजनितिकनि खामानिखौ बे आवगायलांगोन साननानै गिनानै दिनै जेलाव दोनदों बै समाव हाग्रा बारियाव थानाय समावबो गिनाय दंमोन आरो दाबो जुदि उफेनै जुदि बर'नि राजनितिकखौ जुदि बे दैदेनलाङोबा माने गिख्रंनाय दं जोंनि बर'फ्राल' गिख्रङाखै माने माखासे राजनितिक हान्जाफ्रा माने इन्डियानि माखासे डिपार्टमेन्टआनो इन्डियानि माखासे पलिटिकेलानो आरो आसामनि जाय मानसिफ्रा सरकार सालायदों बिसोरनो माने बिनि सायाव गिनाय दं बे रोखा आरो गोदोबो हाग्रा बारियाव थानाय समाव माने गुबुन कान्ट्रिजों बे रिलेसना माने बहुत आवगायलांदों होननानै गिनाय दंमोन आरो दाबो जुदि बियो उफेनै जुदि पलिटिकेलाव जुदि हाबोबा थायोब्ला माने बियो गासिबो हान्जाखौनो बियो बेंखननानै लागोन आयेनजों गियानजों माने बिनि माखासे पइन्टखौ माने दाननो हानाय गोहो गैया बिनि थाखायनो दिनै जेलाव दोननायनि आदब खायदाया दा जोंनि बर' लिडारफ्रा बेखौ माने रावबो बुजियाखै जौगानाय माने हारिनि खामानि मावगोन आरो मावलांगोन होननानै नुखानाय दिनै रोखा दं रन्जना दे जेलनिफ्राय फैनानै जुदि राजनितिकआव हाबोब्ला बे जाथिनि सानहर बेहा गोख्रोङै बे आयेनजों बियो गोजौ थाखोआव बियो थाबनो जायगा मोनगोन साननाय नुहुरनाय दं बिनि थाखायनो दिनै बर' रायजो राजाया बुजिनो हादोंना हायाखै आं बारा गोलाव बुंनो सानाखै ओमफ्रायनो आङो बेखौनो जा आंनि रोंगौथि दं ओमफ्राय दा आंनि बुंनायाव बाख्ल' बुख्ल' बुंलांनाय जादों बेखौ रायजोफ्रा एसेबाबो सुज्रायनानै खोनासंलाङो आरो एसेबाबो बुजिलाङो ओमफ्राय जिखुनु जाया रोखा रोखा माने बर'फ्रा ओरैनो नुखादों बिटिआर एकर्डनि उनाव बर'फ्रा थोजासे दं जोंहा पुलिस आयेनाबो जोंनि नङा कर्ट आदालतआबो जोंनि नङा बर'फोरखौ फोजोबनो थाखाय सानसेनि सम इन्डिया सरकारनि आसामनि सरकारा लिडारफोरखौ गामोननो नंखाय दायाव सोनो थाखाय सम नाङा गामोननो जेसेबां बर'नि दैदेनगिरि दं बेफोरखौ माखासे राव फान्दायनानै जेलाव दोनजोबनो हायो कर्टजों माखासे जेलावनो थैनो गोनां केस लिरनानै बा केसावनो माखासे केस बिजिरनानै जेलावनो बर' लिडारफोरखौ हाराजों बिगुरजों माने खस्थ' खालायहोनो हानाय सरकारनि पुलिसिया दङ बिनि थाखायनो दिनै बर'फोरनि माबाखौ गिख्रंनानै दिनै मोनसेबो दिनै बिटिआर पावाराव मा दं जेबो गैया बेनो जोंनि बर'फ्रा साननाय दं दे बिटिआरानो बहुत गिदिर सुंद'यै जोबथारनायाव खोनासंनानै आरो एसेबाबो आं बुंलांनो सानो आसाम रायजो थासेयावबो आरो आसामखौ सोर सालायदों आरो मोनफ्रोमबो गावबागाव गोख्रों मोनफ्रोमबो माने पुलिस कर्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै आलफाया बेकग्राउन्डआव दं बेखौ रायजोफ्रा एसेबाबो गोसो गोरबोआव एबा नाहरनानै बयबो बुजियो आं बारा गोलाव बुंनो सानाखै आं दा बेखौनो सारनाव आरो लास्टआव आङो रायजोनो माने गुवारै फोरमायनानै होगोन होननानै आं एसेबाबो आं माने खावलायो जेरैबायदि सारा कसारि अट'नमास काउन्सिलनि चेयारमेननि खाथियाव दाखालि एसेबाबो थांनानै बिटिआरनि लिडारफोरनि आखल आखुआ माब्रै आरो अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि चेयारमेनफोरनि आखल आखुआ माब्रै एसेबाबोथ' दाखालि थांनानै सानजाहा नों लोगो मोनबाय एसेबाबो हमदांनानै नोङो मोनबाय दा बिनि माखासे गियान आरो बर'फोरनि माखासे बिनि गोसोआव माने अननाय दं गैया एसेबाबोथ' नोङो सावरायनानै हमनो हादों ओंखायनो एसेबाबो गुवारै फोरमायलांगोन होननानै लास्टआव आं खावलायो सारखौ
दा खावलायनायलाय आङो बुंनो सानदों फंनैसो। दा बाथ्राया जाहैबाय मा बिटिआर आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो बहुत डिफारेन्स। बिनि गेजेराव बुंनो लानाय बाथ्राया बेनो जाहैबाय जे आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफजों आङो दाख्लै लोगो लादों, गोबांथार बाथ्राफोर सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेराव नंगौ बिथांनि साननायाबो मोनसे बर' हारिनिनो गोबां बिनियावबो सिन्था दङ। सिन्था सरसा खालामनानै बिथाङाबो गोबां स्टाडि खालामबोगासिनो दङ। बबेबा भुल लामाजों थांफ्लांदों नामा, बबेयावबा जोंनि मावनायफ्रा भुल जालांदों नामा। किसुमान बाथ्राफोरखौ जोंबो आन्दोआव दोननो गोनां जायो आरो माखासे गोबांथार बाथ्राफोर जोंनि हारिनि गेजेराव दङ आरो जोंनि हारिनि आन्दोआव गोबांथार माखासे खामानिफोरा थाखुमानानैबो दङ आरो। दा बुंनो थाङोब्ला जोङो बुङोब्लाबो गावनि मानसिखौनो बुंनांगौ गोनां जायो। भुलाथ' जाया नङा, जोंनिया जाबोखाबाय आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराबो सानदों जानांगौ मोजां मावलांगोन। नाथाय दिनैनि जे थासारिफोरखौ लानानै बिटिआरआवहाय मोजां मावनो हानाय खुनु जेबो पजिशन बा चान्सखौ जोङो नुहुराखै आरो। जुदि मावलांगौ बायदिब्लाबो साननाया दङ जानांगौ, खिन्थु मावनो हानायनि मोनसे लामाया बिनियावबो गैजोबा आरो पावाराबो बिनियाव गैया, बेखौसो जोङो नुहुरदों आरो। दा गासिबो सालिजारि खालामनानै नायोब्ला लास्ट सेसनाव जोंनियाव मोनसे सोमावसारनायानो फैफिनगोन आरो। माने गोबांथार गेदेरमाफोरजों आङो रायलायो, खबर लायो आरो मोखाङाव नुजायै गेदेरफोर गोबांथार हारिनि थाखाय खामानि मावग्राफोर दं, जायनि थाखाय ससियेल मिडियायावबो बार फैया। बिथांमोना गोबां इन्टेलेक्सुवेल, बिथांमोननियावबो दिनै गोबां साननाय दङ, सिन्था सरसा दङ जे फैबाय थानाय समफोरावहाय गोदो जेरैबायदि जिनाहारि खालामजादोंमोन, बुथारजादोंमोन, गावथारजादोंमोन, बेबायदि जोंनि इयुन जोलैया दाजाहैथों, बेखौ बयबो मोनसे सिन्था सरसा खालामनाय दङ आरो। दा फारसेजों साननानै नायोब्ला बिटिआरआव गोबां जोंनियाव सोसननो दङमोन, नाथाय बेफोरो जानो थांगोनखौ जोङो नुहुराखिसै आरो जानायनि मोनसे लामाबो गैया आरो दफाफोरावबो जोङो लिरनायखौ बहुद भुलखौनो जोङो नुदों आरो। फारसेथिं एनडिएफबिनि केसनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो माखासे गोरोबथाफोरनि जे लिरनाय दफा बेफोरो भुलखौनो जोङो नुदों। बिनिखायनो आन्दोआव गोबां बाथ्राफोर दङ, बेखौ जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय जोङो आन्दोआव दोननानैबो रायलायनो गोनां जायो, जेन' सोरनिबा मावनायावहाय खामानि मावनायफोरावहाय रिएक्सन दाजाहैथों। जोङो नायनोबो गोनां जायो समनि गेजेराव हयथ'बा सोलायनानै माबा मोनसे लामाजोंबो थांगोन नामा, बेफोरखौ जोंबो नेनानै दङ आरो। माबा मोनसे मोजां स्टेजफोराव थांगोन नामा, बेफोरखौबो जोङो नेनानै दङ। बिनिखायनो जोंनि साननाया मोनसेल', जों जेबो पावार फांसन जोंनियाव जेबो गैया। जोंनियाव मोनसेल' आसा दङ जाहैबाय, जोंनि हारिया मोनसे मोजां पजिशनाव फैनांगौ आरो जोंनियाव मोनसे गोख्रों पलिटिकेल पावारखौ जोङो दाफुंनो हानाय जानांगौ आरो जोंनि गावखुंथायखौ जोङो जोथोनै लानानै गेदेरसिन खालामलांनानै उनावहाय डिमान्ड खालामनायनि गेजेरजों माबा मोनसे मोजांसिन बुस्थुखौ जोङो मोनबोनो हागोन नामा, जोङो बेखौहाय नोजोर लाखिनानैसो आवगायलांनो गोनां आरो। दा आङो गोलावथार बुंनो सानाखै, बाखि गोबां बाथ्राफोरखौ पाब्लिकआबो गोबां सालिजारि खालामनानै मोनथिया नङा मोनथिखायो आरो सम आरो बोथोरखौ नेनानै जोङो आवगायलांनोसै, बेनोसै आंनि बुंनाया। दा बयबो खोनाबाय, देरहासार इस्लारिया बे आंनि चेनेलावनो गुसुङैबाबो बुंना होबाय। दा आङो जोबथारनायाव मोनसेल' बुङो, आसाम जेब्ला एकर्ड जादोंमोन, आसाम एकर्डआव दफाफोर लिरनानै दोननाय दंमोन, बे दफाफ्रा दिनैसिम मावफुंजायाखै। बिनि थाखाय दिनै गावसिनि आसुफ्रा हर सान सोमावसारनो गोनां जादों। दा बेखौनो आङो गुसुङै आरो बुंदेरबावनो सानदों, आसाम दफाफ्राव लिरखानायानो दिनैसिम मावजायाखै बा बिटिआर दफायाव लिरजानायानो गैया, बेखौ मावगोन होननानै रायजो राजाया साननाय दंना। माने बर' लिडारफ्रा बेखौ राजनितिक गेलेनायनि जानगाराव थानानै बर'फोरखौ, माने बर'फोरनि गेजेराव माखासे राजनितिकनि बिटिआर दफायाव गैथारैखौ दं होननानै मावफुंनो हागोन होननानै बेखौ बयबो एसेबाबो हमनो हायो। बे माने
ओंखाम ओंख्रि गेलेनायनि माने गावनि गेजेरावनो माखासे लिडारफ्रा ओंखाम ओंख्रि माने रायजोखौ लानानै गेलेगासिनो दं बे ओंखाम ओंख्रि गेलेनायखौ जानगार दोननानै आसाम दफा मावफुंजायैखौ एसे सानना नायग्रोदो आरो बिटिआर दफायाव लिरनाय गैखायैखौनो मावनो हागोन होननानै राजनितिखौ दा गेले गुबुन रावखौ गेले गुबुनजों गेले बेखौनो आङो बुंनानै जाहाथे जोंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा देरहासार इस्लारि आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा मोनफ्रोमबो बर' हारिनि दल संगठनाव निमाहा बिनो थाबाय।